खुलुमबाय आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे दुखुनांथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना ससियेल मिडियायाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ मानोना जोंहा बर'नि आरफ्रेक बसुमतारी आदानि ग'प्र एबा केमेराया गोमानानै दं होननानै खोनादों नोंथांमोना सोरबा सोरबा भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखाबाय जानांगौ थेवब्लाबो आदाया फोरमायनाय बायदि जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम होननायखाय आंबो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनगोन स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन होननानै आं मिजिंथिबाय बिदिब्ला आङो आदाया मा बुंदों आरो केमेराया माबोरै गोमानाय आरो रायजोफोरनिसिम मा खावलायहरदों आरो रायजोफोरनिफ्राय मा लुबैदों बेखौ आंनो एसे देखायना होनोसै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आलफ्रेक बसुमतारी आदानि भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननि सेराव एसे होना होनोसै स' लोगोफोर नायलांबाय थादों होनबा नोंसोरो आदानि भिडिअखौ नायब्लानो एसेब्लाबो हमना मोनगोन नोंथांमोनाबो शेयार खालामना होबानो जाबाय जेसेबां हायो एसेबां एसेब्लाबो जोंनि बर' हारिनि आदाया एसेब्लाबो हेल्प मोनो नोंथांमोननिफ्राय एबा रायजोफोरनिफ्राय आं बेखौनो आसा खालामो आरोना लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो जोबोद दुखुनि खौरां दिनै दुखुनि बाथ्रा कौशिक बर' आङो 37 जन मानसिफ्रा दा लाइभआव दं आं नोंथांमोननो जास्ट मोनसे खौरांल' फोरमायनो नागिरदों नोंथांमोनहा आंनि बे लाइभ भिडिअनि टाइटेलखौ नुनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आंहा जोबोद दुखुनि बाथ्रा बेनो जाहैबाय आंना केमेराया खावजाबाय आंना केमेराया ग'प्र हिर' 9 मोन मैया मोनायाव खावजादों आङो हरसे उन्दुनो हायाखै जोबोद दुखु मोनदों आं बेनि थाखायनो मैया भिडिअखौबो आपल'ड खालामनो हायाखै आं जोबोद दुखु मोननानै दा आंना बाजेटआ बिराद लिमिटेड जुदि आङो केमेरा बायोबा आङो बेरायनो हाला आरो आङो आंनि बेरायनायखौ कन्टिनिउ खालामनोबा आङो केमेराखौ बायनो हाला बिदि जानानै दं आंनि गेजेराव जोबोद दुखु मोनदों आङो बिराद गिदिर क्राइम बानायनाय बायदि मोनलायलायदों आं गावखौनो गाव हरसे उन्दुनो हायाखै आङो माथो खालामनो एखमबा बिदिनो जायो मेबि बिदिनो जाखानांगौ दंमोनदां राजेश बसुमतारी माबोरैथो खावजाखो आङो हस्टेलाव दोनदोंमोन आंनि हस्टेल रुमाव रावबो गैयामोन आं हारसिङैल'मोन बेनिफ्राय हारसिंल'मोन नालाय हस्टेल रुमाव रावबो फैनाय नंखाला होनदां सानदोंमोन आङो मोनाबो जाबायमोन नालाय बेनि थाखायनो आङो बाहेरायाव दसे बेरायनो थांदोंमोन बेनिफ्राय आंनि बिसिनायावनो केमेराखौ दोनलांदोंमोन आङो लकाराव मारिथेनानै गालांनो बावदों आरो आं रावबो मानसि गैखाया रावबो जेबो जाखानाय नङा बिदि सानदोंमोन आं बेनिफ्राय जेब्ला आङो फैफिनबाय रुमाव हस्टेलाव फैफिनबाय अब्ला केमेरायानो गैला नागिरला जोब्बाय आं चेक खालामला जोब्बाय गासिबो बेग टेग लकार टकार जेरावबो खालामजोब्बाय गैया ओरैबायदि दुंहाव मोनजोब्बाय आरो आंनि मोदोमखौ ओरैबायदि लस लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो हमना मोनबाय जानांगौ बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों एसेब्लाबो मोजां मोनदों स' लोगोफोर बिदिब्ला मा बुंबावनो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोसे बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामदो आरो लाइक कमेन्ट खालामदो स' लोगोफोर गावजों गाव एसे सापर्ट होलायदो ना मा बुङो बाय बाय लाभ इउ अल